बड'लेण्ड रादाबनिसिम सौफैदों मोनसे भिडिअ जेराव माखासे हिन्जावफोरा सासे सुबुंखौ सोबानाय आरो गाग्लोबनायखौ नुनो मोनदों। गिबियावनो नैबे भिडिअखौ नायनानै लादो। गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा जादों सांसारिनि साफिकुल हक। गावनि गुबै सिनायथिखौ लाखोमानानै साथाम बर' सिख्लाफोरनि सोद्रोमथिखौ खोमानानै गेलेबोबाय थादोंमोन साफिकुल हकआ। थांनाय 6 दाननिफ्रायनो बेबायदि मुगैथाव आखु सोलिबोबाय थादों। गिबियाव मोजां मोनलायनायनि फावथिना बेनि उनाव हटेलनि रुमाव लांनानै देहायारि सोमोन्दो लाखियो। सिगाङाव हिन्जावसाफोरनि गाज्रि फट' आरो भिडिअफोरखौ बुथुमना लायो। बेनि उनाव हटेल रुमाव लिंहरो हिन्जावफोरखौ। फैयाब्ला फट' आरो भिडिअफोरखौ समाजारि बिजोङाव हगारना होगोन होननानै हुमखि होनानै बे खाबुखौ लायो लांसुनियाया। जेबो राहा गैयैलाय साथाम बर' सिख्लाफोरा बिरलासित सेना आसाम हान्जानि खाथियाव थाङो। बिरलासित सेनानि सोद्रोमाफोरा लांसुनिया साफिकुल हकखौ हमनानै सांसारि पुलिसनि आखायाव गथायना होयो आरो हिन्जावफोरखौबो 24 घन्टानि थाखाय पुलिस थानायाव जिरायनायनि साजा होनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 혼숫다가 준비 하나 준비 좀 আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্ক ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড, কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে, একজনৰ লগতে থাকে। 3জনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই, এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা, আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী, সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয়। 3জনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকৈ ৰুমত লৈ আহে। যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে মানে নেটত এৰি দিব। এনেকৈ আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী, কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি আঁতৰিতে ধৰিছোঁ। এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছোঁ, আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালোঁ, আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা। ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছেই। এতিয়া কথা এইটোৱে, আমি আমাৰ কাম কৰিলোঁ, বাকী অসমবাসী ৰাইজক কৰিছোঁ। এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব থাকে। একবাৰ ইনষ্টাগ্ৰামত যে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোবিলাক দিব খোজে আৰু বাইদেউ দাদা একদম ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে। আৰু এটা ছোৱালী আছে, তাকো হেংগাই কৰি আছে, বিচাৰা মৰিব ওলাইছিল। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে, হ'লেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালোঁ। তাকো আনিব খুজিছিলোঁ আমি, তাক চাজা দিম কৈ কিনে। তাক চাজা দিবাই লাগে, একেবাৰে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन।
दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।